Hello everyone. Ngandeng जोंहा थियागारजायाव दिनै फुजा होनो थांगासिनो दङ। नै दुहिनाबो देलायबाय जोंना। खुलुमना फैनोसै दा आइया लोखि लाबोनांगौ नालाय। जोंना 16 नम्बराव बिदिनो बोसोराव आरो आघोन मासाव होयो थियागारजा फुजा जेरैहाय बेलेग आरो खाथि मासावनो होयोना बेवहाय जोंना दिनै दा मोनायाव रायजोफोरा ज'हैनो ओंखाम जागोन आरोना ओमफ्राय दा फुजा होबाय मैयानिफ्रायनो होबाय फुजाखौ नोंथांमोना नायलांबाय थादो। नों थाङाखै नामा? नै जोंनाबो बुंग्राय मेनौ इनिफ्रायनो जादों आरोना स्टार्ट जाबाय। लोखि गार्जा लांबाय खुलिग्रा आलारि बाथि सोमजायखांबायब्ला जाहाथे जेबो जोंनि गारजा थानसालियाव थाबैनो आवगायबोयो बेनि थाखाय गले गले खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। गावनि खामानिखौ दोनथ'नोबाबो जोङो नैबे गोथार थानसालियाव फैनानै बयबो उन्दै उनला गथ'सा जेसेबां दङ लाइमोन सेंग्रा सिख्ला फैनानै बेवहाय बाहागो लाफैजोबनांगौ बेनि थाखाय गोदान खावलायहरनाय थाबाय। सियाराव थानाय आफानिफ्राय साफासेखौ मोननानै जोङो सासे जोंनि आरो साफासे जायखौ फोरोंनायजों नैबे जोंनि फरायसा आरो बेरायगिरिफोरखौ मोननाय दङ जोंहा जायखौ साया फोरोंनाय जादों बेयो हारिसा बेरायनो भारतआव दा नैबे आफाद बोराइनिफ्राय जोंहा जे खोला फारसे खोनालांगोन बेयो मोनानिफ्राय लानानै नैबे बोराइबारि दै हिसाबै खोनालांगोन आरो जोंहा लानानै फैखादों गावबागावनि जायगा खथा बेयाव नायनानै फोरोंनो हागोन इसोरफोरनि रावखौ जोङो फोसाबना होनांगौ जाहैबाय। जेबो गोरोन्थि जानो नाङा जायगा बोराइनि बेखौनो मोजाङै लानो हागोन। फरायफिनलांनांगौ बेनिखायनो एसे थाब ओंखारलायोबा मोजां जागौ।
गिदिंदो खेबथाम सानु सिङाव हाबबाबो 공방 lại để hơn nữa जानोसै आंहा लाब्रा ओंखाम होबाय मा मा होदोंथाय अमा होदों जाग्राफोरा मेरला मेरलाखा लाब्रा मोनाखै दे नों थारुन जाना जाम थारुनसो थारुन आलु सिलायनो सिलाय ना जाखांबाय आबैया दे नोंलाय मा जाखो अमा दे गोथाव जाथारगोन ना रायजोफोरनिया एसे दे जों जाखांबाय थांसैसो जोंहा